बे डिभाइसआ आंनि खिफिनायखौ खनबेसे खिफियो उन्दुनायावहाय बेफोरखौ रेकर्ड खालामनानै लाखिजोबगोन। दिनै फिन गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनजों लोगो मोनफिनबावबाय। दिनैनि भिडिअ आंबो जोंनि बर'नि फिसा सासे सुबुंखौ बाख्नायनो गोसो जादों, बेनिखायनो बे गुसुं भिडिअखौहाय नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय। दा जायफ्रा नायनो गोसो जोबजासे नायनो हागोन आरो जायफ्रा नायनो इन्टारेस्ट गैया, गोसो गैया, नोंथांमोना ओंखारनानै थांनो हागोन। बे भिडिअआनो जाबाय जोंनिनो बर'नि आंगो फिसा हलिचरन नार्जारी सार। दा सारजों आङो खनसे 6-7 मासनि सिगां खनसे लोगो मोनदोंमोन खैला मैलानि सानजारां क्लाबनि फोथाराव। दा बै दिननिफ्रायनो बिथाङा ISL नि खेला गेलेनो बिनि साननैसोनि उनावनो ओंखारलांदों आरो बिनिफ्राय दिनैसो बिथाङा न'आव दावगाहैफिनदों। दा बेखौ दिनै गुवाहाटि नोगोरनि एयारपर्टआव जोंनि बर' फिसाफ्रा रंजा बाजायैहाय बिथांखौ बरायनानैहाय लाबोनाय नुनो मोनदों। दा जोबोद गोजोननाय मोनदों बे भिडिअ क्लिपखौ नुनानैहाय। आंबो नोंथांमोननो देखायगोन, जायफ्रा नुवाखै नोंथांमोनाबो नायनो हागोन बे भिडिअखौहाय। दा आंबो ओरैबायदि गोजोननाय मोनदों जायनाखि बिथाङा 2024निफ्राय लानानै 2020निसिम हायद्राबादजों मिलायनानैहाय बिथाङा गेलेदों। दा आरो बिथाङा फाइनाल किक ट्राइब्रेकारावबो गल सोनानैहाय देरहासार खालामनो हादों फाइनालावहाय। बिनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिराद खुसि मोनदों, बिराद गोजोननाय मोनदों आरो बिराद गोजोननाय फोरमायदों। माने जोंनि बर' फिसायाबो बेफोरबायदि दावगालांबाय थानो हाथों होननानैहाय, आरो ओंखारबावनांगौ जोंनि बर' फिसाफ्राबो बेफोरबायदि गेलेगिरि, मोसागिरि, मोसाखावरि बेफोरबायदि गोबां ओंखारबावनांगौ। मोजां मोनदों नुनानैहाय, जाहाथे फैबाय थानाय समावहाय आरोबाव बेफोरबायदिनो जायगा मोनहैबावथों। DID सिजन 5 ना मा होनो, नबजित नार्जारी मुंनि सासे सहैनानै दङ। दा बिथांनि मोसानाय जागासिनो दङ। नोंथांमोनाबो बेखौबो बयबो हेफाजाब होलांगोन जाहाथे बे बाबुआबो देरहासार जानानै फैनो हायो। आङो बेखौ आसा खालामदों। नोंथांमोना बिनि भट जायोब्ला बयबो भट खालामनानै हरबानो जाबाय। जों बयबो एसे आपडेट होनानै होगोन बिथांनि डिटेल्स लिंकखौ मोनोब्ला। नेक्स्टआव जाहैबाय आङो मोनसे आंनि खिफिनायखौ बियो रेकर्ड खालामनानै लाग्रा बुस्थु आरो जेब्लानाखि आं हरनि समावहाय गोदो उन्दुलाङो, बे डिभाइसआ आंनि खिफिनायखौ आङो खनबेसे खिफियो उन्दुनायावहाय बेफोरखौ रेकर्ड खालामनानै लाखिजोबगोन। बे प्रडाक्टआनो जाहैबाय नैबेनो। आङो बे प्रडाक्टनि नामखौ दिन्थिया, मानोना बेवहाय प्रमसननि थाखाय आं जेबो होनाय जायाखै, बेनिखायनो आङो देखाया। नोंथांमोनहाय बुस्थुखौ देखायगोन आङो, बे नामखौ आङो देखाया, कम्पानि नामखौ। माने कम्पानिया खुसि जायो गावसिनि प्रडाक्टखौ बेफोरबायदि इउटुबफ्राव देखायना होयोब्ला कम्पानिया गावसिनि लाबा लाब जायो नालाय, बेखायनो खुसि जायो। माने आंथ' बिनि स्पन्सारशिपबो लायाखै, बेनिखायनो आङो देखाया आरो आङो नोंथांनो एसे खिन्थाना होगोन। आङो बुस्थुखौ बयननि गेवबाय, दा बेखौ ओरै बोखारनानै दोनबाय। ओमफ्राय बे बुस्थुआनो जाबाय नै दावदै बायदि गल गल गल। दा बेयाव ग्रिन लाइट जोंगासिनो दं। आं दहायहाय अपेन खालामनानै नायखांबाय, बेनिखायनो बे ग्रिन लाइटआ जोंगासिनो दङ। बेखौ आङो खेवनानै देखायबावबाय। बेनो जाबाय बेनो दोननो मोननै। आयै गोग्लैदोंसो आंनि खिफिनायखौ रेकर्ड खालामग्राया। एसे नोंथांमोना आसरित नांदों जानो हागौ खिफिनायखौ रेकर्ड खालामग्रा होननायखाय। दा आङो बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन।
खेवनाय लोगो लोगो गाबबावबायसो नै कानेक्ट जाबावबाय माने बियो ओरैबायदि डिभाइस आरो नोंथांमोना आङो बेखौहाय खोन्थादों खिफिनायखौ रेकर्ड खालामग्रा होननानै आं ओरैनोसो बुंदों दे नङा बियो ब्लुटुथ इयारफन माने डिभाइस बियो दस्रा गोदान कम्पानिनि आरो गोदान ब्रेन्ड माने बिराद मोजां बुस्थुआ फिसाल' नै नोंथांमोना नायनो हागोन लाथि लुथि फिसाल' दा बिराद मोजां बेस बुखाङो ओमफ्राय बिनि बेटारिखौहाय 24 आवार्स सोलिगोन होनना बुंदों 24 घन्टा सोलिगोन बिनि बेटारिया दा बिनि बेटारिया दङ जाहैबाय 70% दङ आङो दहायनिफ्रायनो दामदों गैयाब्लाबो 4-5 घन्टासो जाबाय दामगासिनो दङ ओमफ्राय आं बन्द' खालामना दोन्दोंमोन दा बयननाय लोगो लोगो गाबबावबायसो नै बेखौ खोमायाव ओरै सोनानै खालामलाबायो खनगासिनो दङ बुरैफोर नों साजु नों सौजो नों सौला लांफिनजोबथारदो बरिया खोनायो नै नायनो हागोन माबायदि डिजाइन नुयो खानायखौबो दिनै सिनजादोंमोन ओमफ्राय ओरै सिनब्रेनानै हरजोब्बाय नै थोला नाफिना ओरैनो थिग जादों ओमफ्राय ओरै सिनब्रेना हरजोब्बाय बेनिखायनो रागा जोङो आङो ओमफ्राय इयारफननि मडेलखौ नायनो हागोन नोंथांमोना मोजां मोनो दा बे गोदाव सोरावै गलाबाया आरो हाजारखि बे गस्ला खुनायावब्ला बे गनो हागौ ओमफ्राय बिदि गोदोना ओरै सोमावलाबायनायावब्ला गवा आरो बाइकफ्रावबो बारल'लाबायनायाव जेबो गनाय नङा दा बे ब्रेन्डआ बिराद मोजां आरो दा बेखिनियानो लोगोफोर बे जाबाय इयारफन ब्लुटुथ इयारफन बिनि दामा लादों जाहैबाय 1500 बिनि दाम दा बेनो बिराद मोजां ब्रेन्डनि बियो आंखौ फसायनानै बिहरदों दिनैसो मोनफैदों माने एमाजननिफ्राय आङो बेखौ अर्डार खालामदों नोंथांमोनाबो गोसोब्ला लानो हागोन बिराद मोजां नोंथांमोना मडेलखौ नायनानैनो बे एमाजनावहाय संनो हागोन आरो बिराद मोजां बियो दा आङो नोंथांमोननो खिथादों बेखौ खिफिनायखौ रेकर्ड खालामग्रा होननानैहाय नाथाय बेबायदि जेबो नङा आङो नोंथांमोननो ओरैनोसो बुंदों दा दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा मोजां लाइक खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय बुरैफोर नों साजो नों सौला लांफिनजोबथारदोलै